खुलुमबाय रायजोफोर, दिनै फुंबिलिनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङाव दङ बुहुमनां सावस्रि गथुमा थांनाय सानखालि बुंदों दि 21 जुन खालारनिफ्राय लानानै इउरप हादोरमायाव 1300निबो बांसिन सुबुंनि जिउ खहा जानायनि रेकर्ड मोननाय जादों। मख'जाथाव दि इउरपआव मोनसे गिख्रंथाव गुदुंनि दोहौआ सानजा फारसे दावगालांनायनि जाहोनाव लाख लाख सुबुंफ्रा गोब्राब बिदुंजों मोगा-मोगि जानो गोनां जादों आरो बेयावनो गोबां सुबुंफ्रा सहायनो हायैयाव गावनि जिउखौ खोमाना लानो गोनां जादों। माखासे हादोरफोरा थैनायनि अनजिमाया बांदों होनना फोसावदों आरो सावस्रि सिबिथायफोरा सांग्रांथि थानोबो फोसावदों। रायजोखौ WHO नि टेड्रस एडनम गेब्रेयेससआ गावनि ससियेल मिडिया एक्सआव बुंदों दि 21 जुन खालारनिफ्राय इउरपआव गोजौ बिदुंजों सा 1300निबो बांसिन थैनायनि रेकर्ड खालामदों। फोरोंगिरिफोरनि जेंनाखौ फोजोबस्रांनो थाखाय आसाम सोरखारा खुंफुंबाय टेट आनजाद। मैया स्पेशल टेट आनजादा तामुलपुर गोजौसिन गेजेर फरायसालियावबो गाहामैनो खुंफुंजायो। तामुलपुरनि जौसिन गेजेरारि फरायसालियाव टेट आनजाद लिरनाया मोजाङैनो जोबलांबाय। बर' रावजों गुदि आरो गेजेर थाखोनि आनजादाव गोबां बिजाथिफोरा बाहागो लायो। तामुलपुर जिल्लानि सोहोराव थानाय तामुलपुर जौसिन गेजेरारि फरायसालि, कमार्स फरायसालिमा, तामुलपुर सेनियर सेकेन्डारि स्कुलाव 2000निबो बांसिन टेट आनजाद बिनायसाफोरा जिरायदों। मख'जायोदि मैया सारा आसामावनो बर', गार', मणिपुरि आरो मार रावजों टेट आनजाद लिरनाया जानानै थाङो। गोबां थाद'नाय गैयै रोजा अखा हाबाय थानायनि जाहोनाव सिमेन्ट दैमानि ट्रेननि दालाङा बायग्रबबाय। मख'जाथावदि दैनि देरनायनि जाहोनाव नागारनो रोङै अखा हाबाय थानायनि जाउनावनो धेमाजि जिल्ला सिमोनसापुरिनि सिमेन्ट दैमानि सायाव थानाय ट्रेननि दालाङा हा खुरखानायनि जाहोनाव दालाङा बायबाय। मख'नो गोनांदि ट्रेन दालाङा बायनायनि जाउनाव ट्रेन खारनाया माखासे सानसिम बन्द थागोन। मैया मोनसे समाव बर' हारिनि रैखाथिनि थाखाय आखायाव हाथियार लानानै सोमावसारबोनाय BLTनि गायसनगिरि आफादगिरि बिर सिलागां बसुमतारीनि 29थि रुंसारि सान। दतमा बंसिगावआव सिलागांपुरियाव थानाय बिर सिलागां बसुमतारीनि मांखरसालियाव बिबारजों मान बावो। BTCनि EM देरहासार बसुमतारीजों लोगोसे गुबुन गुबुन बिफाननि बिबानगिरिफ्रा बेबादिनो BLTनि गायसनगिरि चेयारमेन बिर सिलागां बसुमतारीनि 29थि रुंसारि सानखौ फालिदों। दतमा बंसिगाव सिलागांपुरियाव जेराव बे हाबाफारियावनो बाहागो लानानै बिबारजों मान बावदों बावखुंग्रि बिधानसभा बियाबनि MLA रुपम चन्द्र रायाबो। बेबादिनो गसाइगाव बिधानसभा बियाबनि MLA सभाराम बसुमतारी, EM करमेश्वर राय, देरहासार बसुमतारी आरो गुबुन गुबुन बिबाननि बिबानगिरिफ्रा मान बावदों। मैया गिख्रंथाव सौदी आरबनि हेलिकप्टार जाब्रबथायाव सा 14 सौदी आरबनि नोगोरारिफोरनि जिउ खहा जायो। सौदी प्रेस एजेन्सिया फोरमायदों दि हेलिकप्टारा हादोरनि सानजा फारसे थानाय राज तुनुरायाव जाब्रबथाय जानानै गोग्लैदोंमोन आरो जाब्रबथायाव गासै सा 14 दावबायारिफोरनि जिउ खहा जायो। बे जाथाया माबोरै जानो मोनखो? जाब्रबथायनि जाहोनखौ मिथिनो थाखाय नायबिजिरनाया दासान्दि सोलिगासिनो दं होनना मिथिनो मोन्दों। चिरां जिल्लानि रुनिकाटायाव फेग्रा मुवा बाहायग्रा आरो लोब्बा गोनां सुबुंफोरखौ हमदों। मैया रुनिकाटा दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफाद एबा एबसु, रुनिकाटा ओनसोलनि लाइमोनफोर आरो रुनिकाटा पुलिस थानानि जथायै लोगो नांना ओनसोलाव समाजारि बेरेखा हाबा मावनायनि दायाव गासै सा 8 सुबुंफोरखौ हमनो हायो। मिथिनाय बादिब्ला बे हमजानाय सुबुंफोरा गोबां साननिफ्रायनो रुनिकाटा आरो बेनि खाथि खाला ओनसोलफोराव निसा जाति मुवा फाननाय, बाहायनाय आरो गुबुन गुबुन समाजारि बेरेखा हाबाफारिफोराव गोजोम जाना दंमोन। ओनसोलाव बेफोरबादि गाज्रि हाबाफारिया बांबाय थानायनि थाखाय लाइमोन, गथ' गथाय आरो फरायसाफोरनि सायाव जोबोद गाज्रि गोहोम गोग्लैदोंमोन। रायजो राजा आरो फरायसाफोरनि मोजां आरो समाजखौ साफा लाखिनो थाखाय रुनिकाटा दालाइसा एबसुनि दैदेनगिरिफ्रा पुलिस प्रशासनजों खौसेयै बे गोख्रों हाबाफारिखौ आखायाव लायो। एबसुनि दैदेनगिरिफ्रा मिथिहोदों दि ओनसोलाव गाज्रि हाबा मावग्राफोरखौ जेब्लायबो होबथागोन आरो मोनसे मोजां समाज दानो थाखाय पुलिसजों जथायै हाबा मावलांगोन। दासिमाव हमजानाय गासै सा 8 सुबुंफोरखौ रुनिकाटा पुलिस थानायाव लाखिनानै संदाननाय जादों। बेनि अनगायैबो समाजखौ गाज्रि हाबानिफ्राय
गोजानाव लाखिनो थाखाय पुलिस आरो एबसुआ रायजो राजाफोरखौ खौसेयै हेफाजाब होनो खावलायदों। लङा दैसानि लोमस्रावनाय ओनसोलफोराव सुलाद लाहैदों क'क्राझार जिल्लानि जिल्ला बेंगिरि पंकज चक्रवर्तीया। क'क्राझार जिल्लानि दतमा सार्कोल बेंखनाव थानाय लङा दैसानि लोमसावनाय ओनसोल नावद्रा बिल, आलायजरा आरो उत्तर रामफल बिल ओनसोलाव दावबायना दै देरनाय थासारिखौ सुलाद लाहैदों। बिसिआव सोमजिदों गिख्रंथाव आरो इनाय बुथारनाय जाथाय, जाय जाथायखौ जों गुबुन जायगाफोराव एबा गुबुन रायजोआवसो खोनानो मोनोमोन गावनि आंगो जोनोम जानाय गथ'खौ बुथारनाय जाथाय। नाथाय बे खेबाव सोमजिदों बिटिसिआवनो। गावनि उन्दै फिसाज्ला 5 बोसोर बैसोनि रणबीर सिंह बर'खौ सासे बर' बिमाया खास्रि बिस्रि गोदोना हास'नानै बुथारदों। मिथिनो मोननाय जादों दि बे इनाय बुथारनाय जाथाया बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय जपादंनि दिरिंगापुराव सोमजिदों, जेराव 5 बोसोर बैसोनि गावनि उन्दै गथ'खौ खास्रि बिस्रि गोदोना दानस'नानै बुथारदों बिमा नेवसि बर'आ। आरो बुथारनाय गोथै सह'खौ गामिनि सुबुंफ्रा न'नि बारियाव दोननाय एबा बुथारना दोननाय थासारियाव बोखाङो। बेनि उनाव पुलिस बिफाननो जाथायनि बागै खौरां हरो। जाथायनि बागै मिथिनो मोनबावनाय बादिब्ला नेवसि बर'आ माखासे खर'नि थिग गैयै एबा मेन्टेल प्रब्लेम गोनां, जायनि जाउनाव बिथांजोआ बेबादि जाथायखौ खालामदों जानांगौ होनना गामिनि सुबुंफोरा अजद दिखांदों। बेराफारसेथिं दायनिगिरि नेवसि बर'खौ पुलिसा हमनानै लांबाय होनना मिथिनो मोननाय जादों। बर' सावथुन मुलुगनि एबा बर' हारिनि देंखोनि रानि सुलेखा बसुमतारिया बेरामाव गोग्लैना सावस्रि लोरबां जानानै थानायखौ खौरां लाहैदों। बिसानि गाहाय नेहाथारि गुरु पबित्र बर', मेगाजिन नेहाथारि जेसास केरकातारि, बिसानि बुंथिगिरि दैमासा एबा मेन्देला ब्रह्म, प्रडिउसार एस'सिएशननि आफादगिरि पंकज लाहारी बिथांमोना BLTनि गायसनगिरि चेयारमेन बिरसिलांगा बसुमतारिनि दिनै 29थि रुंसारि सान। दिनैनि 29थि रुंसारि सानखौ फालिदों दतमा बंसिगाव सिलागांपुरियाव। थामहिनबा सिलागांपुरियाव बे हाबाफारियावनो बाहागो लादों आरो मान बावदों बावखुंग्रि बिधानसभा बियाबनि MLA रुपम चन्द्र राय, गसाइगाव बिधानसभा बियाबनि MLA सभाराम बसुमतारी, EM करमेश्वर राय, देरहासार बसुमतारी आरो गुबुन गुबुन बिबाननि बिबानगिरिफ्रा बाहागो लादों। रायजोआव फोसावबाय हान्था मेला पुलिसनि गोदान SOP। बेफोर गोदान SOPफोरा जादों फारियै गोसो जायोब्लानो पुलिसा जुरिमाना फोनांनो हानाय नङा। 179(1) धारानि सोलायै 177 धारायाव जुरिमाना फोनांनो बिथोन। बे आयेनाव 1000 रांसिम खमायगोन जुरिमाना। मबाइल केमेराजों फट' सेबखांना न' पार्किंनि जुरिमाना फोनांनो मोननाय नङा। POS डिभाइसजों खेबनाय फट'आसो गनायजाथाव जागोन। गारिनि बिगोमाया लोगो लोगोनो मोननांगोन जुरिमानानि मेसेज। फुंनि समाव सेबखांना हरसिम जुरिमाना फोनांनाय खामानिया बन्द थागोन। किडनेप खालामग्रा 3 सुबुंखौ पुलिसा हमबाय। दिसपुर पुलिसा किडनेप खालामग्रा 3 सुबुंखौ 8 घन्टानि गेजेरावनो हमनो हाबाय। सिलचरनि 45 बोसोरनि सासे सुबुंखौ गुवाहाटी नोगोरमानि बेलतला वायारलेस ओनसोलनिफ्राय लांखारनानै हगारनानै होनायनि मुङाव 6 लाख रां दाबि खालामदोंमोन। पुलिसनि हान्जाया किडनेप खालामजानाय सुबुंखौ मोजाङै मोनफिननायजों लोगोसे दायनिगिरि 3 सुबुंखौ दिमा हासाव पुलिसनि मददाव हमनो हायो। किडनेप खालामग्रा हमजानायफ्रा फारियै श्रीभूमि सदरनि 2 सुबुं, 37 बोसोरनि आब्दुल गफ्फर, 38 बोसोर बैसोनि साहाब उद्दिन आरो बायहाटा सारियालिनि 36 बोसोर बैसोनि बिकास डेका। किडनेप खालामनाय समाव बाहायनाय रेजिस्ट्रेशन नम्बर प्लेट गैयै स्कर्पिय' गारिखौबो पुलिसा हमनो हादों। उत्तर प्रदेशनि अय'ध्या पुलिसा दिनै राम मन्दिराव दान होनाय रां जाख्ल'नाय जाथायजों लोब्बा थानाय 8 सुबुंफोरखौ एरेस्ट खालामदों। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बादिब्ला जायगानि मेजिस्ट्रेटजों लोगोसे पुलिस हान्जाया लवकुश मिश्रा, अविनाश शुक्ला आरो रमाशंकर जादबजों लोगोसे दायनिगिरिफोरनि न'आव सिग्रोमदोंमोन आरो अय'ध्यानि मोनसे बिजिरसालिया गासै 8 दायनिगिरिफोरखौ 29 जुनसिम जुडिशियेल कास्टडियाव दैथायहरनायनि साननै उनावनो बे सिग्रोमनाया जादों। 8 दायनिगिरिफोर अविनाश शुक्ला, विकल्प मिश्रा, लवकुश मिश्रा, मनीष कुमार जादव, करुणेश पांडे आरो रामशंकर मिश्रा, सुभाष
श्री बास्तव आरो रमाशंकर उर्फे तिनु जादव बिथांमोना राम मन्दिराव दान महरै मोननाय नोगोद रां आरो बेसेन गोसा बेसादफोरखौ जाख्ल'नायजों लोब्बा दंमोन। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां बाक्सा जिल्लानि बरमायाव थानाय रुरेल एकाडेमिया लानानै फैदों नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। थांनाय HSLC आरो हायार सेकेन्डारिनि आनजादाव जाय फरायसा आरो फरायसुलिफोरा उथ्रिसारनो हायाखैमोन एबा फेल जादोंमोन, बेनि थाखाय रि एग्जाम होफिननो गोसो गुदुं फरायसाफोरा थाबैनो बरमा सेकेन्ड गेटआव थानाय रुरेल एकाडेमियाव मुं थिसनफैनानै मेट्रिक आरो HS आनजादखौ होफिननो हागोन। बेनि अनगायैबो जाय फरायसाफोरा थांनाय मेट्रिक आरो HS आनजादाव नांगौ बादि जौखोन्दो एबा मार्क्स लानानै उथ्रिसारनो हायाखैमोन, बिथांमोनाबो बे रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामफैनानै मार्क्स इमप्रुभमेन्ट खालामनो हागोन। स्ट्रिम हिसाबै आर्ट्स, साइन्स आरो कमार्सनि गासैबो फरायसाफोरा रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामनो हागोन। बेनि थाखाय थाबैनो 8761903455 नङाब्ला 87203585 जानबुं नम्बराव जगाजग खालामहरनो हागोन। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेबादिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां BTC हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय लानानै फैदों नार्सारिनिफ्राय लानानै थाखो 9 सिम फरायसा आरो फरायसुलिफोरनि गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय खम बेसेनावनो गोदानै मुं थिसननायनि खाबुखौ होगासिनो दं।
मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय क'क्राझार तिनिआलिनि बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुला गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थाखो 9 नि थाखाय इलेक्टिभ साबजेक्ट महरै मेथामेटिक्स, जिअ'ग्राफि, हिन्दी, हिस्टरि बायदि आयदाखौ लानो हागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभाइरनमेन्ट फिल्ड स्टाडि, इंलिश स्पिकिं कर्स बायदिखौ लाफानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो गोजान लामा हान्थिनानै फरायग्रा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय आलादा आलादायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनो हानायनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101 488 399 जानबुं नम्बराव।